गाइस ये एक रूम है। ये रूम प्लास्टर हो चुकी है, पूरा का पूरा प्लास्टर हो गई है। यूट्यूब के मानी से बनाया हुआ घर है ये छोटा सा घर। हेलो दोस्तों, वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल। मेरा यूट्यूब चैनल में आप लोगों को दिल से स्वागत करती हूँ। उम्मीद करती हूँ कि आप सब लोग बढ़िया है और मैं भी बढ़िया हूँ। तो आज मैं आज भी ब्लॉग लेकर आया हूँ। मेरी ब्लॉग को आप लोग इंटरेस्ट लेगी तो देखते जाओ। तो चलिए ब्लॉग स्टार्ट करती हूँ। आं थाइजौ थाइसे मोनदों आरो ना नै गाइसमोन, बेसेबा मोदोमखादोहाय, बेसेबा साफाखा नै मार मोदोमखादो आरो ना, मार हिटथार मोदोमदो, मार गोथाव मोदोमखादो नै गाइसमोन। गोदैथार जागोन आं दा जागोन आरो ना गाइसमोन। बिफाङा नैनोमोन आरो ना, नै फिथाइयानो थाइसेबो गैला, थारमाने थाइसेबो गैया, माने नै थाइसे दङ आरो ना, नै फिसाथार। बिदि फिसायासो बेसेबा गोथाव जानाया जामायजोमोन। थाइजौ जामायजोमोन एकदम गया सिरिजोबना दङ आरो ना, नै सिंखावनोबो हायाखै, मानोबो हायाखै, नै गयानो सिरिजोब्बाय आरो ना, बस्था मोननै जाखाबाय नै। ओमफ्राय दाखालि सिंखावनाया मा जादों मिथिगोना, नै एकदम माने नै गुफुर गुफुर माबा गोसोम गोसोम जाजोब्बाय, नै मादाया सेवख्ल'जोब्बाय। बे जाबाय जोगोनार बेगर। जोगोनारा बेसेबा साइसथारमोन आरो ना, मैया जादोंमोन जोंहा फुङाव। ओमफ्राय इनि बेगर आरो ना इयो। ओमफ्राय इखो थारमाने जाबो देनां फोनो होननानै आं इखो थारमाने दोनबाय आरो ना, फोराननानै एकदम दोनबाय आरो। साफ्फाथारमोन फिथाइया, बेसेबा दालिम बायदि फिसा आरामथारमोन। बिराद खस्थ' जादों जानिया जामायजोमोन, दाबो ओंखारला न'आनो, नै दाबो ओंखाराखै न'आनो जोंहानिया। बेसेबा खस्थ' जाखादो, माने जागा गैया, जि जोम दोननो एख' जागा गैयि जादों आरो ना। ओंखायनो ओंखाराखै नालाय, दाबो माला ओंखारबावगोन पात्ता गैया आरो ना गाइसमोन। बिराद माबा जादों, अखा हानानै लामायानो जोंना फिस्लाथार जादों आरो ना, बेसेबा फिस्ला जादों आरो जामायजोमोन। जोंहानि लामाया स्कुल थांनाय गथ'फोर थांसोदों, नै गरम बन्द होसिगोन, दिनै 1 तारिख नालाय, दिनै माबाना जुलाइनि 1 तारिख, ओमफ्राय दिनै गरम बन्द हरसिगोन आरो ना। गथ'फोरा बिराद खुसि आरो ना, इनिखि थांदों आरो ना, नुहुरा जानिफ्राय लामाया एसे माबा जायो, खाथियानो बास माबा आरो ना। ओंखायनो जोंहा बाराद्राय सोना लाफ्लांबाय न'आवनो, नै जामायजोमोन एकदम जावफिनजोबनो गोनां जाबाय आरो ना, नै जिं जिंनिखौ माने प्लास्टारखौ गुदिया लासे होनो हायाखै हाखौ, ओंखायनो जावखांफिनजोबनो गोनां जादों। नै बारा नायनाय मा मेथाइ लाबोदो, खोन्थिनाय स्नेक्स मेथाइ लाबोदो, इयो स्नेक्स बिस्कुट लाबोदो आरो ना, इखौनो जासिगोन इयो ना जामायजोमोन। नाय लामायानो बेसेबा फिस्लाथार जादों जानिया, नै गोलैहां गोलैहां थाबायलांदो इयो। मार आइथाल हाना अखालिसो खोनायमोन, बेसेबा फिसा जादों आरो ना, नै एकदम आइथाल हा नालाय फिस्लाथार जादों नै लामायानो। बावनो उपाय गैया, अखा बोथोर, माइबो गायनो रोङा, थांनोबो दुब्लियाव थांनोबो जोंहा गायथ'वाखै आरो ना, आइ बिखुनजो लागायबाय, बिखुनजो उन्दै लागायबाय आरो ना, ओमफ्राय जोंहा गायथ'वाखै। गायनो जाबाय जोंहाबो पासे, जोंहानिया खोथिया जौबाय, गायनो जाबाय, खिन्थु माइ गायग्रा हायानो थारमाने दैजों बुंफबजोबनानै आलिखौनो होनो हायाखै आरो ना, दैयानो बिराद बारा जादों आरो ना जामायजोमोन। ओंखायनो गायनो हायाखै जोंहा माइखौ। ओरैनो न'आव थानायावनो मा खालामनो मा मानो ओरैनो ब्लग फिसा बानायलायबाय आरो ना, ओरैनो नावमान ओरैनो गुसुं ब्लग बानायनो नागिरदों आरो ना आङो, इसिनिल' गुसुं बानायगोन आं। Oh my God! जायबाबो ओरैनो नोंथांमोना आंनि ब्लगखौ इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो। जेन्थ'खा लादोंमोन आरो ना, नै जेन्थ'खा लादोंमोन, नै जेन्थ'खाया इदि नांदो आरो ना, ओमफ्राय नै इदि नांदो जेन्थ'खाया, नै कारासिन नाङोमोन आंना, ओमफ्राय एबार खनसेल' लानो मोनदों ना आङो, ओंखायनो नांथाराखै, नै खम नांदो आरो ना। ओमफ्राय खिजानिया नै खिजाबो लादो, आखायानो साइस गैया आंनिया, मिनि नाङा दे आंनि आखाइखौ, मिनि नाङा आंनि आखाइखौ, जामायजोमोन आखाइया आंनिया बेसेबा साइस गैथारा आरो ना, हौवाफोरनि बायदिसो। ओमफ्राय आथिङावबो लादो आरो ना आङो, नै आथिङावबो लादों, नै आथिंनिया नै बेसेबा, नै थाइजौआ नै थाराखि गोसोम जानो हागौ दै गाइसमोन। थाइजौआ नैदो बे थाराखि बिराद गोसोम आरो ना, ओमफ्राय नै खिजा मार गोमो, ओमफ्राय बेसेबा ओरैबायदि गोथाव मोदोमदों आरो ना, बेसेबा जानो लुगैखानाय, नै माइ गड बेसेबा सुइट स्माइल आरो ना। जामायजोमोन जानोसै आं दा इखौ, मार जानो लुगैबाय आरो ना, गोथाव नुदो, मोदोमनायानो बेसेबा मोदोमखादो गाइसमोन। नै नायदो नोंथांमोना, जोंहा न'आलाय स्लिट जाजोबदों, नै इयाव बाबा थायो आरो ना गाइसमोन, बाबाखौ इयाव दोनदो, जागायानो गैया, नै बेसेबा न'आनो दाबो ओंखारला, माला ओंखारगोन पात्ता गैया। और तो बहुत बारिश है गाइस, देखो बारिश से बहुत बाहर बारिश आ गया है, अचानक आ गया। मैंने अभी वीडियो बन रहा था लेकिन बारिश नहीं था, अभी बारिश आ गया। गाइस ये एक रूम है, ये रूम प्लास्टर हो चुकी है, पूरा का पूरा प्लास्टर हो गई है। और बाहर 2 रूम है, उधर 2 रूम है, और 2 रूम प्लास्टर अभी भी नहीं हुआ है, एक साइड मात्र होता है। तो यहाँ तो सब हो गया, देखो ये सब हो गया प्लास्टर। हमारा यूट्यूब के मानी से बनाया हुआ घर है, ये छोटा सा घर 3 रूम का है, 3 रूम का अभी भी नहीं हुआ है, अभी ये प्लास्टर हो चुकी है। और 2 रूम अभी भी नहीं हुआ है, अभी मिस्त्री भी नहीं आया है। अभी हमारा घर थोड़ा सा हाइट हो गया।
गायखांबाय माइ गायखांबाय माथो दान्दासो लाना फैलाय द' माइ गायनो थांदोंमोन आरोना जोंहा बेयावसोआ बेयाव उन्दैयो जोंहानि माइ गायनो थांदोंमोन ओमफ्राय माइबा हारनो थांदोंमोन दान्दा लाना थांदोंमोन आरोना गायसोमोन ओमफ्राय बोरो नायनि आं खान्थाल गोमोन मोनाखै होनना सानदों माबा रायाखै खोमा होनना भाबिदोंमोन खान्थालानो मोनै मोनै सिरिगासिनो जानिया गायसोमोन नै नायनि र' आं ओइ नै थाइसे सिरिलायबाय नै खान्थालखौनो थारमाने रायाखै खोमा होननानै जों जायाखैयानो थाइसेबो हाननानै जायाखै नै दाख्लै बाजै लानो थाइनैल' लांदो ओमफ्राय एसे गिदिर गिदिरखौसो लांदो दा नै टेक्रा टेक्रियासो दोङो ओमफ्राय थेवबो जोङो राथ'वाखै खोमा होनना सानबाय गिदिरखाय बाजै लानो लांनायखौ रादो होननानै हानना लांबाय ओमफ्राय माबा नै हारसिंनो मोननानै सिरिगासिनो थाइब्रै जाबाय जामायजोमोन मोननै सिरिबाय थानाया नै खखायानो बेसेबा गिदिर गिदिरखा जानाया नै खान्थाल खखायानो मार गिदिर गिदिर नै जामायजोमोन बेसेबा गिदिर गिदिरखा आरोना नै माने मोनाखै ना माबा रायाखै खोमा होननानै जोङो जायाखै माबा नै हारसिंनो सिरिगासिनोसो मोद्ला खान्थाला साला रानायानो जायाखै इनि बिफांनिया इनि रायाखैयानो ओमफ्राय मोनना सिरिबाय आरोना नै हायाव मोननानै सिरिदो माने रायाखै होननानै जों जाथाराखै जा मोननानै सिरिजोब्बाय थाइब्रै सिरिबाय मोननानै ओमफ्राय गोथांखौ जोङो थाइनैल'सो हाननो हाबाय आरोना बाजिलानो लांनाया दाख्लै आथिं सुनोसैलै साला मानजोब्बायसो थाम्फै अरजाजोब्बाय आङो दै माबायाव थांना लानानै आथिं सुना लानोसै आं दायो आथिं नै जामायजोमोन दायो आङो ना एवफ्रामगासिनो आरोना नै देरो नाया बिरादनो ओमफ्राय खर'खौ एवफ्रामखांबाय नै खर'खौ एवफ्रामखांबाय आङो खर'आ एवफ्रामखांबाय जामायजोमोन ओमफ्राय बेखिनि दंबावो नै ओमफ्राय दायो मोदोमखौ एवगासिनो नै जाथ'वाखै खर'आ जाबाय नै ओमफ्राय बियो गोथां आलुजों संगोन आरोना आलुखौबो सायना लाखाबाय नै पियास दरसे आलुखौबो सायखाना लाबाय आङो ओमफ्राय दायो इयाव थावआव माने ना एवफ्रामनाय थावआवनो पियास हाना होनानै ओमफ्राय डाइरेक्ट आलुखौ होना खानसै आरो ओमफ्राय दसे एवफ्रामनानै दै होना होनसै आरोना जामायजों मोनथाममोना नायलांबाय था आंनि ब्लगखौ आं दाखालि औवा मेवाइ आसार खालामदोंमोन आरोना नै गाइसमोन नायदो नै माने दै जाबायानो आरोना नै दै जाबाय नै दै जाबाय गाइसमोन नै दै जाबाय आरोना आं दाखालि बानायना दोन्दोंमोन आरोना जोंहा आलासि फैखालि बानायदोंमोन आरो आलासिनो अनलाजों संना होनाय भाजैनो आं बेखौ बयामावबो सोना दोनखाबाय आरोना नै माबा जादों मा होनो दै जाबाय आरोना गोखै जासिगोन इयो ओमफ्राय इ दालि आगोलनियाबो दङ आरोना आंनिया नायनोबा खोन्थिनि र' गाइसमोननो खोन्थिनि आं नै आगोलनि थांनाय बोसोरनियानो आं जायै सेस खालामबाय गोखै बेसेबा गोखै खारोना गाइसमोन नै जायै सेस खालामबाय आं मार गोथाव जाखादोंमोन जोंहानिया बाथौआवनो माबा जाजोब्बाय हाग्रा जाजोब्बाय जामायजोमोन माने साफा खालामनो मोनाखै अखा हानानै इदि जालांजोब्बाय आरोना नै बेसेबा हाग्राबाबो जेबो हाग्रा नङा बियो थुलुंसि गोजा आरोना नै एकदम थुलुंसियानो गोजा आरोना नै एकदम गासैबो थुलुंसि आङो फुनो बानानै फुवाखै आरोना फुबाथाय दुखु मोनो फुनो बिराद मोजां मोनो आङो थुलुंसिखौ आरोना थुलुंसि गोजा आरो गासैबो जामायजोमोन नोंथांमोनहा गयखौ माबायदि सोमो आंनि सोमनायखौ खोन्थिनि र' आंनिखौ नाय नोंथांमोनहा माबायदि सोमोबो आं मिन्थिया आं नै बयामावसो सोमो नै बयामाव सोमदो आरोना नै बयाम गिदिरजों बयामसे सोमखाबाय आं नै देनां जानांगोन ना गयखेबा माबा गुफुर जिनिरा ओंखारजोब्बाय आरोना नै ओमफ्राय दायो दैखौ आं गाबोन सोलायगोन आरोना दैखौ सोलायना होबाय थानांगौ थबनो होमबासो मोनाम गायो आरोना माने साफा मोजां जायो दा नङाबा दै सोलायाबानो इयो जिनिर माखाया इयावनो बाबथाबजोबनानै इयो माने बिज्ला जागोन आरोना खावनो हानाय नङा गय बिगुरा बिज्ला जायिनि थाखायनो गेसाव मोनामो आरोना ओंखायनोथ' बेखौ माने दैखौ सप्तासेयाव खनसे सोलायबाय थानांगौ आरोना सप्तासेदो खनसे थारमाने सप्तानै जाबाय जामायजोमोन न'आ दाबो ओंखाराखै जोंहानिया दाबो ओंखारनोनो जायाखैनो आरो थिं एरख'नो दंबावोसो बाहेरावल'सो प्लास्टार जाबाय सिङाव नैबे रुमसेयाल'सो प्लास्टार जाबाय आरोना सिङाव ओमफ्राय ओइ रुमनैया जायाखै आरोना जामायजोमोन रुमनैया प्लास्टार जाबानो थानानै जासिगोन आरोना जामायजोमोन आंनि लाब्रा ब्लगखौ नायनानै माबायदि मोन्दों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय इन्टारेस्ट मोन्दोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो हानायमानि शेयार खालामना हो बिदिब्ला